खुलुमबाय गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेशन कमिटिनि जानानै फैबाय थानाय सानसुमैफोरनि जर'खा सावरायमेल बाथौइज्म आरो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै सावरायनो लानाय जादों आरो बेनो गरायस्वर बिष्णु राभा न'ब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों बेहाय जोङो सानसुमैफोरखौ लानानैनो जोङो बाथौइज्म आरो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै गुवारै सावरायनो थाखाय लानाय जादों। मानो होनोब्ला बर' माहारि हिसाबै बाथौ धोरोम हिसाबै थांनाय सेन्सासफोरनि जिथु पपुलेसन रिपर्टखौ नायोब्ला जोंनि सांग्रांथि गैयैयावनो हयथ' जोंनि पपुलेसना बेवहाय जोबोद खम सिखारदों। बेनिखायनो जोङो बे बाराव जिहेतु भारत नाङैनो बे सेन्सासआ सोलिगासिनो दं आरो बेनिखायनो बेहाय सांग्रांथि लाबोनांगौनि थाखाय जों दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेशन कमिटिया बेखौ सानखांबाय थानानै बर' माहारिनि सानसुमैफोरखौ लानानै जोङो खेबसे गुवारै सावरायलायनांगौनि गोनांथि दं होननानै साननाय जादों। आरो जों बेवहाय हाबाफारियाव बाहागो लाबोनो थाखाय जोङो गाहायै जोङो कलेजनि प्रिन्सिपाल, जोङो इउनिभार्सिटि लेभेलनि जोङो डक्टर पद्मश्री अनिल बर' बिथां, पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि आरो फारियै बेबायदिनो जनकलाल बसुमतारी, दावराव दैख्रेब आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव मन्त्रि, MP, MLA, MCLA थानाय जोङो गासैखौबो राजनितिक बिथिंखौ नोजोर होआलासिनो जोङो धोरोमनि आरो जोंनि बे मोननांगौनि कलमनि बाथौइज्मआव जों पर्टेल डिजिटेल पर्टेलाव कलम मोननांगौनि थाखाय जों गुवारै सावरायनांगौ दं आरो जों खामानि मावनांगौ दं आरो बेखौ बुजिलांनांगौनि गोनांथि दं साननानै सानसुमैफोरखौ लिंनानै सावरायनाया गोनांथार होननानै सानलायनाय जादों। आरो बियो फैगौ 12 जुलाइ बेहाय जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो खावलायदों बे हाबाफारियाव जोंनि जिल्ला आफाद, बियाब आफाद आरो ओनसोलनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ लानानै एस'सियेट प्रफेसारफोरखौ लानानै माखासे दिनै बेहाय सानसुमैफोरखौ लिंनाय जादों। जिल्ला आफादनिफ्रायबो गोबां सानसुमैफोर बिथांमोना बाहागो लागोनखौ जोङो हांख्रायहरदों। दा बेबायदिनो जोङो बे हाबाफारिया जोंनि बाथौ धोरोमारिल' नङा, जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे बे फैबाय थानाय सुबुं सानख'नाय हाबाफारियाव जाफुंसार खालामनो थाखाय जों बयबो सावरायनायनि गोनांथार दं होननानै सानलायनाय लेखा बे हाबाफारिखौ लानाय जादों। गमामायैनो बे हाबाफारिखौ जाफुंनांगौब्ला जों जोंनि गेजेराव सावरायथारनांगौनि गोनांथिया दंमारो। मानो होनब्ला आगोलनि जिथु न'खर लोगोसे सुबुं साननाय हाबाफारियाव गोबां बेबायदिनो गोनो गोथो जानानै थालांदोंमोन। देग्लायबो जोङो गोबाङा बुंनो नागिरदों जे कलम बाथौ रिलिजियास कलमा फैखाबाय होननानै, नाथाय जों रावबो दिनै थख'यै बुंनो हानाय पर्यायाव फैयाखै। बियो जोङो लिरनो हागोनसों, जेरैबायदिहाय आदार्स मोनसे कलम दंखायो बेहायसो लिरनो हागोन आरो जोंनि पपुलेसना बिनिख्रुइ गोबांसिन जायोब्लासो जोङो कलम हयथ' जों मोननो हागोन। आरो बेखौनो गोबाङा गोनो गोथो जानानै दङ आरो बेफोरखौनो जोंनि गेजेराव रोखा सावरायनांगौनि गोनांथि दङ। आरो बाथौ धोरोम थायोब्लासो बर' हारिनि सिनायथिया थागोन आरो जोंनि सानसुमैफोरनि जिखिनि सुबुरुन आरो बेखौ लानानैनो जों दिनै दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेशन कमिटि जोंनि गावबा गाव गौथुमारि बिथिंनि जिखिनि डिस्ट्रिक्ट कमिटि दङ, सेन्ट्रेल कमिटि दङ आरो आनसलिक कमिटि दङ, गामियारि बिथिङाव थांनानै खामानि मावहैनांगौनि गोनांथि जानानै फैदों। आरो बेखौनो जोङो फैबाय थानाय जिथु सानसुमैफोरनि जर'खा सावरायमेलाव बेखौ गुवार सावरायनायनि गेजेरजों जों रोखा जानो हागोन आरो बेनि उनावनो जोङो गामि गामि ओनसोलाव बिनि एवारनेस लानो थाखाय जों हाबाफारि लागोन। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बाथौइज्म आरो फैगौ 2022 आरो 2027 मायथाइयाव जिखिनि सरकारनि सेन्सास जानो थांगासिनो दङ, माखासे जायगायाव जागासिनो दङ।
बेनि बागै बहाय गरेस्वरनि बिष्णुराभा न'ब्लाङाव मोनसे इन्टेलेक्सुवेल मिटनि आयोजन खालामनाय जाहैदों। दा बे इन्टेलेक्सुवेल मिट खालामनायनि उद्देश्यआ बेनो जे जों दुलाराय बाथौ गौथुमा बाथौइजिमखौ बिनाया गोबाव बोसोरसै। दा गोबाव बोसोरनि उनाव जबार माबादों मोनसे पजिटिभ रेसपन्स होदों। दा माखासे खामानि मावनांगौ। दा बे खामानि मावनायनि सायाव जोंहा गोबां जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो गोनां जाहैदों। दा बे सांग्रांथि लाबोनायखौ जों मारै लाइनजों थाङोबा जोंनि बाथौ सिबियारि बा बर' समाजखौ जोङो थिग लाइनाव लाबोनो हागोन, बेनि सुबुरुन होनो थाखाय जोङो इन्टेलेक्सुवेल मिटफोरखौ अलरेडि इनभाइट खालामनो थाखाबाय। बे बिष्णुराभा कमिउनिटि हलाव जोङो प्राय केपासिटिया 400 जाहैगोन। बे 400 गेजेराव जोङो इन्टेलेक्सुवेल हिसाबै बुद्धिजिबि हिसाबै 26-27 जनसो सायख'खाबाय। बेनि अनगायैबो माबाफ्रा बेवहाय एटेन्ड जानायफोरा पाब्लिकफोराबो बुंनो हागोन, बिसोरनि थाखाय सम मोनसे होखानाय जाहैगोन। दा भारतआव ब्रिटिश इन्डियानिफ्राय 1872निफ्राय आप टु 2011सिम गोबांबार सेन्सास जानानै थांबाय। आरो बे जानानै थांनायखौ जुदि नोजोर होयोबा मोननैसो सेन्सासआ जोंहा नोजोर होनांगौ बाथ्रा दङ। 1961आव जिखिनि सेन्सास जालांदोंमोन, बे सेन्सास जालांनायाव प्लेन ट्राइबेल्स मा होनगोन बेखौ जोङो भुयाम जनजातिनि मोनसे एकुरेट नाम्बार लाबोनो सानदोंमोन। दा बे एकुरेट नाम्बार लाबोनायखौ आसा खालामनाय बादि लाबोनो हायाखै। जाहोना बेनो जे जोंनि गेजेराव कनसियासनि अभाब। आरो 2011आव कमिशनार अफ सेन्सास बा RGIनि जे बे सेन्सासाव मोनसे कलम एड खालामना होदोंमोन धोरोमनि बेलायाव। बे जाहैबाय आदार्स। बे आदार्स कलमखौ बै समाव बुजिस'नो हायाखिसै। आरो जिहेतु आदार्सआव लिरनांगौआ सेन्सासनि फारिलाइयाव धोरोमनि फारिलाइयाव गैया, इन्डिजिनियासफोरा जि गावबा गाव धोरोम दं बेखौ लिरनांगौमोन। बिसोरनि मिनिङा जे माखासे गाइडेन्सनि अभाबाव बा जोंनि सांग्रांथिनि अभाबाव बे बुस्थुआ जों बाथौइजिम लिराखिसै आरो गुबुनाबो निस्सय लिराखै। आसामाव थानायफोरा फ्रायानो हिन्दुइजिम लिरनायाव जे गोबां उसुबिदा सफैदों। आरो जोङो जुदि बे समाव 2011आवनो बाथौइजिमखौ लिरनायमोनब्ला जोंनि गेजेराव बारा जानाय नङामोन, उसुबिदाया सफैनाय नङामोन। सिगांनो जोंनि जिखिनि समस्या जादों बे समस्याया मिटाप जालांदोंमोन। दा जायखिजाया सरकारनिफ्राय जिखिनि जोङो माबादों परामर्श हरदों जे फैगौ सेन्सासाव नोंथांमोनहा सांग्रां जा आरो बे कलमाव रिलिजियास निर्दिष्ट रिलिजियास कड फैनाय नंला। जों फैयाबो जानो हागौ, फैगोनबो जानो हागौ। दा जों फैयैआनो बांसिन जोंखौ खामानि मावनोसो होदों जे बेवहाय आदार्सआव बाथौइजिम लिरनांगोन। आरो बेखौ लिरहोनो थाखाय माबानि गेजेराव रायजोनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो नांगोन। दा सिगांनि सेन्सासफोर जानाय आरो दा जानो थांगासिनो थानाय 2026 आरो 2027निया एसे बैशिष्ट्यआ आलादा आलादा। एबारनिया मोननै पेजआव जाहैगोन 2026आव। बे जाहैबाय हाउस लिस्टिं एन्ड हाउजिं सेन्सास। दा आखुथाया बेनो जे बेवहाय फार्स्ट टाइम इन्डियाआव डिजिटेल माबाजों मबाइल एपजों खालामनाय जाहैगोन। आरो गुबुन फारसे जाहैबाय जायफोर इलिजिबोल सिटिजेन, बे इलिजिबोल सिटिजेनफोरा गावबा गाव सेल्फ एनुमारेसन खालामनो हागोन। फारसेथिं बे सेन्सासआ इम्परटेन्सआ बेयो जे जातिगत हिसाबै माबा सेन्सास खालामनाय जाहैगोन, कास्ट एनुमारेसन जाहैगोन। दा कास्ट एनुमारेसन जाहैनायावबो माखासे खोथा थाहैबाय। साब कास्टआ फैनाय नङा, जेरै बर',
कसारियाव माबा दंमोन सनवाल टेङाल सरनिया दंमोन बे फैनाय नङा डाइरेक्ट कसारिया फैगोन बर'आव जिखिनि साबकास्ट दं बे बर'आव साबकास्टआ फैनाय नङा बर'ल' लिरनांगोन राभायाव जेरै राभानिया पाटि राभा बेनिफ्राय मा होनो मदाहि आरो बान्थ'ना बान्था बेबायदि मोनसे गोबां दङ बिसोरनि गेजेरावबो साबकास्टआ बे साबकास्टआ फैजोबनाय नङा केबल राभाल' लिरनांगोन बिनि थाखायनो जोंनि माबानि गेजेराव पाब्लिकनि गेजेराव जे जोङो साबकास्टखौ होनाङा जों जे मेन जाथि बे कास्टखौसो जों होनांगोन बेनिखायनो जोङो सांग्रां लाबोनो गोनां जाहैगोन आरो जिहेतु डिजिटेलाव खालामगोन आरो गाव सेल्फ एनुमारेसन खालामनाय बे खेथ्रआव गोबांनि खेथ्रआव उसुबिदा सफैगोन बिनि थाखायनो जोङो मारै खालामोब्ला सांग्रांथि लाबोनो हागोन बे फारसे नोजोर होनांगोन दा नैबे माबायाव कास्ट एनुमारेसनाव लोगोसे जोंनो डकुमेन्टस दिन्थिनो नांगोन जोङो जे माबा जानाय नङा जों जेफोर डकुमेन्टस दिन्थिनाय पान कार्ड आधार कार्ड आरो भटार आइडि बे जेरक्सआव जानाय नङा मेन जोंनि डकुमेन्टसखौ देखायनांगोन मानोना बेवहाय स्केननि प्रब्लेम स्केनिं खालामनो गोनां जाहैयो बिनि फारसे आरो मोनसेया जाहैबाय जिखिनि गावबा गाव जाथिया जिखिनि राव रायलायो बे रावखौ जोङो क्लियार होनांगोन बर'आ बर' रावखौ होनांगोन राभाया दंबा राभा रावखौ होनांगोन जाहाथे गुलाय गुजाय जाहैया दा 2026 आरो 27नि मोननै रोखोमनि मोननै पेजआव बे माबा सेन्सासखौ खालामनाय जाहैगोन फार्स्ट पेज आरो सेकेन्ड पेज फार्स्ट पेजआव बेनो मोननै लादाख जम्मु काश्मीर हिमाचल प्रदेश आरो उत्तराखन्ड बेवहाय हाउस लिस्टिं एन्ड हाउजिं सेन्सासआ जागोन लोगोसे पपुलेसन सेन्सासआबो जाहैगोन मानोना माखासे मा होनगोन बेखौ स्नोबाउन्ड एरिया बे स्नोबाउन्ड एरियायाव मोननैबो जालांगोन बेनिफ्राय बे फार्स्ट पेजनि मेन डाटा कालेक्सना जाहैगोन जोङो मा होनगोन जे हाउस लिस्टिं आरो हाउस सेन्सास बिनिफ्राय जोङो हाउजिंनि डाटाखौ कन्डिशनखौ होनांगोन हाउजिंनि डाटाखौ कन्डिशनखौ होनांगोन बिनिफ्राय हाउस हल्डनि पार्टिकुलार्स होनांगोन एमिनिटिस सुजुग सुबिदा बेफोरखौबो जोङो बहाय होनांगोन कलम थाखागोन जिहेतु आरो एसेट सम्पति बेनिबो कलम थागोन बे कलम जेरै जि नागिरदों बे हिसाबै जों फिलाप खालामनो नांगोन बे थांबाय दा बेखौ सोनाय समाव रेसपन्डेन्टखौ जि कुइसन खालामगोन एनुमारेटरा दा बेयो थिग उत्तर होनांगोन आरो फारसेथिं एनुमारेटर गभर्नमेन्टनिफ्राय जायफोर एपइन्टमेन्ट लाना फैगोन एनुमारेटर बिथांमोनखौ मोजाङै सहयोग होनांगोन मालाबा जोंनि गामि ओनसोलावथ' बिसोर जि लिरो बेनो जायो एनुमारेटरा जि लिरो बेनो जायो जुदि बिदि सानो होनबा जोंहा माबा जाहैगोन गोरोन्थि जाहैगोन जोंनि जिखिनि नाजानाय जिखिनि सेस्था खालामनाय बेयो जाहैनाय नङा बे जाहैबाय 26नि बे मोनब्रै स्टेटनि अनगायै अल इन्डिया जुदिअबा टाइमखौ एप्रिल टु सेप्तेम्बर होदों गावबागाव स्टेटनि सुबिदा लानानै बे समायफोरखौ थिग खालामनाय जाहैयो जोंनि आसामाव 17 आगष्टनिफ्राय 15 सेप्तेम्बरनि गेजेराव बे हाउस लिस्टिं एन्ड हाउजिं सेन्सासआ जाहैयो दा जोङो सेकेन्ड पेजआव जाहैगोन 2027नि एप्रिलनिफ्राय बेबो एप्रिलनिफ्राय अक्ट'बरसिम अल इन्डिया दा बेवहाय डाटा एन्ट्रि खालामनांगौआ जाहैगोन जे डेम'ग्राफिक बर'नि जनगाथ'नि डेम'ग्राफिकखौ होनांगोन आरो ससियेल एन्ड इक'नमिक पार्टिकुलार्स बेवहाय कलम थागोन बेफोरखौ जोङो थिगै फिलाप खालामनो आवगायनांगोन बा जोङो माबाखौ एनुमारेटरखौ जों बुंनांगोन बेजों लोगोसे माइग्रेसन फैगोन माइग्रेसन जे
दस्रा इन्टार डिस्ट्रिक्टनिफ्राय खारबोनायबो जानो हागौ जेराव थाङै जेराव माबादों इनुमारेसन खालामनो थाहैदों बेनि माइग्रेसननि डकुमेन्ट्सखौ दिन्थिनो हानांगोन जे माइग्रेसननि जेनेबा माइग्रेसन सार्टिफिकेट नङाबा बिनिफ्राय जे उथिनानै फैदों दा उथिनानै फैनायनि प्रमाना जोंना माबाया भटार आइडि सिगां हमनानै ला गवालपारायावमोन दा फैबाय ओरै मा होनो बाक्सा बे फैनायनि माबाखौ डकुमेन्ट्सखौ दिन्थिनो हानाय माइग्रेट जाबोनाय बेजों लोगोसे एजुकेसननि माखासे पार्टिकुलार्सबो होनांगोन एजुकेसननि पार्टिकुलार्स माने न'खरनि जायफोर मेम्बार दङ बिथांमोननि क्वालिफिकेसना माबायदि बेनि जिखिनि डाटा बिदों बे डाटाखौ फिलआप खालामनो नांगोन गासै एनुमारेसनखौ नैबे माबायाव 2027 जागोन दहाय आं केरेक्टारिस्टिक्सआव बुंनाय जाहैबाय गासै एनुमारेसनानो जोबोद नोजोर होनांगौ बाथ्रा जादों नङाबा जों जेरोखोमनि माबा दङ आसा खालामदों बे जाहैदों दा आसामनि गासै सिगांनि अभारअल जुदि जों माखासे सेन्सासखौ नायोबा जेराव असमियाफोरा गावसोरनि आसामखौ असमियानि रायजो होननानै बुङो बहाय बिसोर 50%निबो खम जानानै दङ माबाया जनसंख्या बेंगलिया 29 बेनिफ्राय मुस्लिम बेंगलि स्पिकार बिसोरो 21%। ओमफ्राय जोंनि बर'फोरनाथ' एसटिफोरना 12.4 बेनिफ्राय बर'फोरनाथ' 4.4 सामथिं दा बेनिखायनो जोङो जे सिगांनि जायफोर जालांनाय सेन्सास बे सेन्सासाव माबानो हायाखै सांग्रां जानो हायाखै आरो सांग्रां जानो हायैखायनो बर'ल' नङा दस्रा ट्राइबेलफोराबो जिखिनि अनजिमा जानांगौ बे अनजिमाया लक्ष्यआव सफैयाखै दा जों आसा खालामदों फैगौ 12 जुलाइआव बे बिष्णुराभा कमिउनिटि हलाव जिखिनि जोङो बुद्धिजिबिफोरनि गेजेराव बे आयदानि सायाव माबादों जुनिया मोनसे सावरायनाय हांख्रायदों बाथौजिम आरो फैगौ सेन्सास फैगौ माने अलरेडि जागासिनो दङ 2006 जागासिनो दङ गुबुन स्टेटआव इउनियन टेरिटरि आरो गुबुन स्टेटआव दहाय आं बुंनाय मोनब्रै स्टेटआव दा बाखिया जानो थांगासिनो दङ दा जोङो आसामनिखौ जर होनांगौ जाहैबाय जिहेतु 17 आगष्टनिफ्राय 15 सेप्तेम्बरनि सिगाङाव जागोन दा बेखिनि गेजेराव जोंहा दाबो समय दङ जायगा जायगा जोङो बर'फोरखौ सेन्सासनि सायाव जों मा होनो सांग्रांथि लाबोनो हागोनखौ आसा खालामो